खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव मोनसे राजखान्थियारि गिदिर खौरां बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बावैसो साननि उनावनो बे समाव कक्राझारनिफ्राय सानै बिपिएफनि दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे समनि मोनसे गिदिर खौरां बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जाया लासैनो गोमोरलांसिगोन नामा मानोना बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों दि सिगांनि सानाव गोबां गिदिर दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों जइन जाफैनायखौ नुनो मोनदों थिग आरोबाव कक्राझारनिफ्राय सानै गिदिर दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया बावैसो साननि उनावनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा कक्राझारनिफ्राय सानै लिडारा बावैसोनो इउपिपिएल दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि मिडिया साननैसोनिथ' फेरेंगानि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा बिनि फोरमानखौ मोनदों नाथाय सोंथि जाखाङो बे सानै दैदेनगिरिया सोर जागोन बे दैदेनगिरिया बिपिएफ राजखान्थि हान्जानि सानै दैदेनगिरिया सोर जागोन हाग्रामा महिलारिखौ बे समाव दोलोखौ बा हाग्रामा महिलारि दैदेननाय दोलोखौ नागारनो थाखाय सोर सानै कक्राझारनि गिदिर दैदेनगिरिया बे समाव थियारि जादों जानजि खाफ्रादों बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन नाथाय बे समाव चेलेन्ज खालामदों रोखा बाथ्राजों बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथाङा सेक्रेट बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों बिपिएफनि सानै दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जानो थाखाय साखाफारा जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनैनि दिनाव हाग्रामाया सरकार दानायनि मोनसे साखाथियावनो फैनो हागोन बेथ' असम्भबखा हाग्रामानि रति महारतिया बावैसोनो इउपिपिएल दोलोआवहाय फैनो जइन जानो थांगासिनो दङ आं बेखौ नैबे इलेक्सनजों सोमोन्दो लायाखै मानोना बेखौ लानाय लोगो लोगोनो बिथांमोना गाबोननो मा होनगोन बै मानसिनि न'खराव थांनानै बेखौ उपद्रब खालामहैगोन बायदिसिना बुंगोन आरो बुङोब्ला जोंजों फैनो नागिरनाय माखासे लिडारफ्रा हयथ' मरेलि डाउन जानो हागौ बेनि थाखाय आमोखा फैगोन थामोखा फैगोन होननानै बुंनो नागिराखै कक्राझारनिफ्राय सानै लिडारा बावैसोनो इउपिपिएल दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि मिडिया साननैसोनिथ' फेरेंगानि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा बिनि फोरमानखौ मोनगोन दिनैनि दिनाव हाग्रामाया सरकार दानायनि मोनसे साखाथियावनो फैनो हागोन बेथ' असम्भबखा हाग्रामानि रति महारतिया बावैसोनो इउपिपिएल दोलोआवहाय फैनो जइन जानो थांगासिनो दङ आं बेखौ नैबे इलेक्सनजों सोमोन्दो लायाखै मानोना बेखौ लानाय लोगो लोगोनो बिथांमोना गाबोननो मा होनगोन बै मानसिनि न'खराव थांनानै बेखौ उपद्रब खालामहैगोन बायदिसिना बुंगोन आरो बुङोब्ला जोंजों फैनो नागिरनाय माखासे लिडारफ्रा हयथ' मरेलि डाउन जानो हागौ बेनि थाखाय आमोखा फैगोन थामोखा फैगोन होननानै बुंनो नागिराखै कक्राझारनिफ्राय सानै लिडारा बावैसोनो इउपिपिएल दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि मिडिया साननैसोनिथ' फेरेंगानि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा बिनि फोरमानखौ मोनगोन